Ayo nैबेखौसो बायना लांसै नामा AK-47 दरबिं दंलायलायबावो दै सिख्लाफ्रा बिराद दख'ना बायग्राफ्रा गस्ला लंपेन्ट बाजारा दाना नैबाव जा स्टाइल फानग्रा जाबायब्रा लोंनायाव जानायाव दामखौनो लानो नागिरदों ने आदै बुंनाव लाबाय So guys मोन गुड मर्निं जों नै दतमा बाजाराव फैलायबाय आरो आं भिडिअ खालामा सानदोंमोन ओमफ्राय खालामनांबाय भिडिअआनो बिराद बुरजा जानानै दं नायलांदो लोगोफोर So guys मोन जोङो गान दामग्रा नायनो नागिरदों आरो बेसेबां लायो फसायबा लांसै फसायाबा दोनसै लोंनायाव जानायाव दामखौनो लानो नागिरदों माबायदि जायो कम्पानिया नायनायनि रायजोफोर सेसा होनो लानोसै नामा गोलावथार खारा बोरै मारै होनदों राखि रखम मा लिरनाय जाखो बेलाय Xiaomi वाव Xiaomi music speaker दामनाय नायनोसै नामा आसलफोर बेखौ फसायदोंमोन ओमफ्राय बेसानो बारा बुवा आरो 900 थाखानि लानो ना मानोथाय नायनांगौ ना दस्रायाव नायबावनोसै फसायथ'वासैनो बेखौ नांथ'ला मोजां मालालाय दाम अभार होसै So guys मोन फसायासै लाथ'वाखै दा दस्रायाव नायखांनानै गैयाबा बेवहाय फैफिनगोन आरो होनबा नैसो लागोन आंबो लानो नंदोंमोन लानो हागोन ना हाया नायनोसै So guys मोन गान दामग्रा नागिरै बिराद मेंबाय आरो ओमफ्राय नैबेनाव लानो नागिरदों आसला गोजा मडेललाय स्टाइलथ' दे नोंना दामहरदो मबाइला Welcome to Zento Music World Bluetooth mode दे ना आं दामसै आसला दिनै बाजारावहाय गान दामग्रा दखानफोरखौ एग्लुंलाजोबनो नागिरबाय होनबा ओरै नाहरलाय एग्लुंलाजोबनो नागिरबाय आसला दामानो 1500 1600 2000 होनखायो नालाय आयो नैबेखौसो बायना लांसै नामा AK-47 दरबिं दंलायलायबावो आं जेबो बाया रलै नै मानसिजों मानसि होंगो दोंगो जोबथार मा बायखोथाय गस्ला लंपेन्ट बाजारा दाना नैबाव जा स्टाइल फानग्रा जाबायब्रा आयौ मा जाखो बेनाव लाहां जालालै आयौ दै सिख्लाफ्रा बिराद दख'ना बायग्राफ्रा दख'ना बायगासिनो दख'ना बाजार मालाय बायलागासिनो जाबो देना बिसिनो बायना होफैनांगौ गासिमोन औ बिराद मानसि दा नै आदैनाव नायफैबाय जोङो गान दामग्रा मा रोखोमनो अनखौनो खालामनो रोंला नामा Welcome to rock music. The Bluetooth device is ready to pair. मा होनखोथाय PLC The Bluetooth device is connected दा successfully. गान दामसै एसे नैबे 1500 थाखाने एसेबो खमाया नामा आसला नैबेलाय नैबे बेसेबां बे माबा 1300 थाखा 1300 बेबो 1300आनो एखे कम्पानि नालाय बे कम्पानि आलदा So guys मोननैखौ लाबाय जोङो फाइनाल बोरै कलटाखौ नुवासै दे नांबाय थाला रक मिउजिक आयौ दे देखाया ने आदै बुंनाव लाबाय दा लानायनि मा जाहोयो बियो So guys मोन जों दा जाग्रा हाबदों जानो नागिरदों आरो हटेल हाबदों मा जागोन मिथिया जागासिनो सिंग्रा जानानै थांसैलै ना साखनिया So guys मोन नै जोंना बाइकआ
आंना हिनजावफोर सालायग्रासो बाव दामग्राखौ बेयाव दोनसै न'आव थांसै न' फारसे स' गाइसमोन जों दा थांफिनगासिनो न'आव ओमफ्राय दामग्राया नै लाबाय आरो 500 थाखानि लाबाय दा भिडिअखौ बेखिनियानो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय चेनेलखौ मा होनोमोनलाय सियर खालामनानै होदो आरो ओरै नायहरग्रा एसे खुब्रेनानै हो मिथिबाय लोगोफोर एसे सापर्ट खालामदो दतमानि लोगोफोरबाबो सियरखौनो खालामथारा सियर खालामनो थिनबाबो खालामा गावसोर नायबाय दल' थाबाय अननानै सियर खालामना हो लोगोफोर जाहाथे दतमायाव एसे बुन्दा नामजादा जानायनि थ' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय